सेंग्राफोर फैलादों माइलाय मा वा जाखाव खाथि गोजा माथो माथो माथोलाय नै बेनो नै दे ओरैनो हदिया Gambar lại chủ cái này này YouTube YouTube lại chủ cái này दे ओरैनो हदिया अनजालि नै अनजालिया kan khác cái gì cơ mình cứ gặp là mình vậy đấy mình nó chưa làm rồi thành như nào chứ nào đầu mình nè hạp hư ra दाबो रावबो गैया र' खेलाले hơi buổi sáng mấy lòng लाइफां सोर liệu rằng hà xin giả với thằng ấy xin đi giả đây mà giả đây hà phải được làm hay à माथो माथो बिद' जाबाय थाबावनाय ने बेखौ जायालाय nó mới sầu đã hoán lên nơi là cái đấy là cái làm mình làm bác sĩ ra नैलै नै नों फानलु गथाय बेसे जानो हानाय जेनेबा हा खोनायाखै फानलुआ गथाय बेसे जानो हानाय खोनागौदरा नै सेंग्राफोरनो दे मोजां दायो सिख्लाफोरबो थानो हागौ खासियाबो खासिया खोनाबाय देराबो दोनथ' साथनो फैदों दासो लायबायनो लायबाय रं नाम्बार खाजि जानो फैदों लोगोफोर खाजि बेजों लोगोसे नै मिमि ओमफ्राय नै फानलु ओमफ्राय सामब्राम दङ नै रेडि बानायगासिनो दङ नै इसोरनो लोगोफोर बर'दिनावहाय बिद' जायैनो आंगायनानै नै बिदिखौ मावगासिनो दङ बेखौ जाखांनायनि उनावहाय दंबाव खाजि ओमफ्राय नै खुरखुरि दङ नै मा होनो बेखौ ओइ बे मामोनलाय महाराजा बेखौ जायोब्ला बोलो गोरा महाराजा ने ओमफ्राय मा थांखो ररा र' किसमिस ना मा होनो बे दङनो पेकेट ओमफ्राय बिक्स दङ ओमफ्राय गोखै दंबावो बैयाव सन्थ्रा बेखौ दा नुगोन र' खमला होनोरा सन्थ्रा होना लरग' खमलासो होनो बर'नि देरा गोग्लै हाद' दसेनि उनावहाय खेला गेलेनाय जागोन लोगोफोर जायफ्रा थाबाय थानो गोसो थानो हागोन नायलांनो हागोन वान के जालाबो जाखायो माइरि जानांगौरा के खानांगौ 1K साबस्क्राइबार जिआर जोंसार ब्लग मोजाङैनो दङ बाहाय खबरफ्रा मोजाङैनो नोंहालाय नै सेंग्राफोरजों दसे दंथ'यो मोजाङै माबेयाव दङ माबेयाव
Ayo. Ayo dah, sana. เฮ้ยวิดีโอก็ได้นะมีราคาดูคักเสียละ Ay, ye kursa na orna bu ko milim gije. มวย Video thui ke jara. มาบ้าจีเข็น่าภาษาจานี่นะอีกขั้นอีกทีอึ้งขั้นนั่นเอง Isu kursa kene ni. Này nè, Mày heroin rồi đi. này nè. ชาดงนัวเนื้อบ้าให้เนี่ยมบ้านี่มันลายเจียร์จังชัดบล็อก Sen dah. Dah. Kau ada. Lẹ. บุกลุกล้นต้องบ้าให้แต่ซึ่งวิดีโอก็ได้นะเนี่ยคุยเดิมคำเศร้าบางครั้งเนี่ย Phan này là bây giờ đuổi ya. Say mas, dia say mas kan đuổi ali. 59 จนดงอ่ะไลค์คือให้ดัชชิมเบอร์เลยก็เปิดไลค์เข้าหน้าหลัง Ya, kamu gitu. Halaman, sana. Belum adaอยู่เลยพูดหาคือหาอะไร เดี๋ยว โถ่เลยหัว ดัชชิมเบอร์ ทำไมดูให้หลับดังเหรอกูจืดโอ้โหมั่ว Ini nak nasi kasih kau. 가지 가지 오마카지 가지 เนยเบี้ยอีกนำมาจากเข้าข้า Kau kau dia. จากเข้าข้าเยอะเนย mình nêu ra là มานำอะไรนี่ไง anh em mà quy xong giả khâu đi khâu khâu đi จากเข้า đi quy xong cái gì จาก Mi mi. อันนี้นำมาจากเข้างาเดียตัวซาดงอ mình nêu ra là mình nói thì thằng này sẽ rằng cái thằng mình sẽ là Thằng đó. em có Sai bữa sửa mai cái này cơ. mình đâu có nói nói xin này đúng không mình là Nè thôi. Thằng đó. เดี๋ยวดาบุใจอะขาจีอะลาบุดูทานบ้านหลังไป Cái cái đó. อะไรสิพระ 예 이만 라브로 나오라 ngân ngân lấy bắt này nữa Thấy khang cứ. này làm ra cái này nữa được à nhìn trong cái này nó còn rà nhìn nghi mà bác quỳ chiều cái này nhìn là nữa đấy chết lớn อาหารจะไปทั่วเลยก็เพิ่น cái đang nào phải lên lên nha bây giờ คือนะว่า mà đúng À, rồi thì sẽ phụ thuộc mắt nhé. nửa Thì đó. Đầu này là nàng như xin được chấp. cứ hôm nay không rất đồn phụ đâu อืมลาทั่วเคย Là không. มันนอนมันชี้กัน bác nhìn nữa chăm bà nó thấy chứ ăn chứ ruột thằng 64 thật cứ thật chịu năng rồi à ฮัลโหล ฮัลโหลซาบากูเร่ ก็เคยไปโดนอะไรเกมดีเลยนะด้วยนะนายพี่ดอกก็เคย ซาเบ้ ชาชิที่เดือดนายนะมา ยายา ก็เคยไป โอมาเกิดอะไรมาเกิดอะไรมาฉันเนี่ยมีมรังจะจะมาตรงไหนคุณมาเคยนี่ใช่นี่ใช่หนูว่า ก็เคยไป ไรคิดอะไรมามาเกินแล้วก็พอเล่นเขาว่าสิเนี่ยดงอ๋อคิดละดงอ๋อสิเนี่ย Kila kili na hai. Gusto liho dun. Oh yo dung rumah jara lagu homo. ตาบ่หายอ่ะโฮเทล하나 자나 하나 가래 넌스라 상랑 로샤가는 5미니트 라이 맞지? जों हटेलाव मावग्रामोनना दहननो हाबायमोन दा जों दर्ज'नि दर्ज'आव मा जायोना दर्ज' फिथाया गोदैजोंनो हानाया आयौ जागोन मा नैबे मावनायाव गैया जानायाव डेन्जार होनो आरोखि बेखौ दा मबाइलजों बेस्थ' जाना दं आरोखि नै गोबाङा सिनायगोन बेखौ खाजि जानो फैनायानो गितबो खना
cozy oh my cozy thấy rồi được thế nào hả đây YouTube được thế nào cháu lấy mình quá देग्लाय जों थांदोलायनो सोलोंजानो लरग' लादुवाखौनो दाबो लागासिनो दङ बहा माबो गावलायदों malah गावलायदोंनो बैयाव malah ha Samuel बै दखान गुदियाव मिल मालिक ओइलाय नैबे बे खनाजों नैबे खनायावनो नै बे लामा मोनसे दं दा औ नङाबो सिद्दाखा नुखायो गावसिनिखौल' सानबावोलै बिदिनो मा सानदों आं बसुमतारिसो मिल मालिक होननायखौ खोनायाखै नोङो हाब उनावसो खिथादों मालिकखौ गावनि बिदाया आंनि बिदाया मिल मालिक लियाखैमोन गावगा सेसलै जाबायलै दे हाब गोजानाव गिदिंहैबाय फागोन जानो हायो नामा मान गना जाखोलै बांद्राय लांसै बायदि जाबाय दा बावलै बिदि जाबाय दे बिदि जुथा मोनामदों नोंनिया लेवरा आइदि मुजा मोनामदों नोंनिया मा मुजा गानदों आथिं बिसियाव गानहोयो नोंसोरो मोनामा न'बाव नामा बा दखानदारा सोलायफिनलायसो जोदो खैला मेलाने लेवरा दखानदारखौ हास्लानाय जावलै दा देखो मा होननाय दा मोनाव थानायफ्रा माबाया एसे रोजा जानायब्रा माबाया मुजाया खबसे 20 थाखानिखौ लाबोनो हाया बेलाय मोनामा ना माया 20 थाखा बावनो ने नों मायदि दाम खम थाखा गानानै जों मारा खनि गोजौ गाननांगौरा ने अनलाइन लुथिगोन 150 थाखाल' राखियानो लेवरा नोंसोर हायो 1500नि गाननो खनि गोजौ गाननांगौरा सोर बांसिनानो हायो खावलाबोलै बाजै बै मबाइल थुनायावनो नोंजोंलाय मा होनो है बे बारा जानो हायालै लंपेन्ट गफ' गाननाया थायो हाथाय साल'लाबो सोनाव लादुआ सिङाव फैग्रा मानसि मा होनदों बहा मय इलिसा सादायआनो खावलायदों सेफासो नोंसोर लाबोनायनियो लादुआ लरग' इला बिलनि बिलाइ मा बिलफा नै माथो बमा गावखो एबो थावला गैया थावरेंखौ होलै होलै गाहोलै हो खालामो जाम्बा माबायना बे टेबोल सिङाव इसाय अमा मेजेमा एसे दंला होफैग्रा बिदिफ्रा बिलाय सिमा बिजों सैमा जाहोयोनो थान्दा फुजानि खासिया नङा माथो दहाय नेसोनखौ बुंलांबाय बेलाय माथो मिथिनाय मालिकआनो अर्डार होबाय नालाय नों जानाय जाया मालिकरायो इदियावसो मालिकआनो एखेरा ओंखामा सोर होयो सैमानो इदियाव होयो होलायबाय जौ गोथां जाफैयो इयाव जखननाव जौ गोथां जायो अमा ओइ आदा सोमदोनाव माब्रै ना माबा दं बथा गोजा सैमा जाग्राजों जाग्रा मासे फिसिनाङासै खासि बानायना दोनो आं मासे लाबोनाय मैया लाबोदों मासेया इयो ओइलेमोनाव लांबाय सिगांनिया मा जाग्रा
दाउ जाग्रा खि जाग्रालाबो जाजायोलै बेलाय मोदोमाव हाबमा अमाया इनि लेथ्राखौनो जायो नै लोगोफोर गावनायसै अमाया दोननानै लेथ्रासिन सानना नायलानाया जायोला माने सैमानि जायगायावहाय अमा जाहैबायद्रा माने अमायासो ओंखाम मोनजानांगौमोन सैमायासो मोनजाबाय आरामनो न'आव थानो दा गुन्दै जानांगौ साला जानाय अमाया अमा हालेवनायाव सैमाया गादेहैबायद्रा सैमाया गावबो खानानै जोंजोंहाय इदि जाफाखाबाय है आं इदि जायाखैरा अमाया एवग्लुंहैबाय मालिकआ नाहैबाय दाने सैमाया थाहैबाय सैमायासो ओंखाम मोनजाबाय सिख्रुब्रा एसे मोजाङैनो खखादोंरा बेनिफ्रायलाय माथो सिख्रुबावनांगौ बांद्राय सिख्रुबला मोनजाया सोरफैदों सोरनि ओंखारबाय अयथासार खालै बे सासे मानसिया मानसिया सोर होनदों थाव गोथां लोंग्राया नै थाव गोथां लोंग्रा इयो अमा थैलिंगा अमाखौलाय गोथाङै जाखायो रेडि जाबाय लाबोदोरा दे आं लायबाय दं संख्रिया बैयाव सिखोमायो राङे नै बैयावहाय हनै गय फुलि सोनोबा नांगौला Hotel này ra. Đi, bố làm cái đi. Thấy cậu có đây đi lùm vọt ở đó. Bia nhiều gì đây được. Rồi. Bu alda ki. Konsen जाजाबदो. गोथावसिन जायो. ने बेजों जाला गोथावसिन जागौमोनथ' आरो माबायाव रानखादो फ्रियाव खुरैयाव बिनि उनावहायसो नैबे ओमफ्राय बिनि उनाव नैबे
बिनि उनाव नैबे नै बिनि उनावहाय हिनजाव खौल' लाखायो गंनै गेरेम थाङोना मा हिनजाव खौल' नायखायो लाइफखौगाला बरिया गोथाव नै बेसो लगायदों नैबे नै नागालेण्डआव थायो इयो लुबैलायबाय हनै देखायगोरो दा मानो देखायगोरो दा आं दङ ना फालासिनो bang mudah saja boleh nih mari फानलु आलुवाखै nggak kau हालु गवाखैनो sabar mana ya harusnya belumnya फांसन हालु गुदुंलै बिदिखौ मा होनोमोनलाय स्पेसियेल दे मा मा होनोमोनलाय बायदिखौ सर'फ्रा मा होनोमोनलाय सर'फ्रा बे लगायनायफ्रा Sopoti. कुटकुटिरा मा होनदों मा होनदों मिक्सारलै मिक्सारबो ना बुजिया इसोरो ओमफ्राय मा होनना बिना जाखो नोंसोरो ग्रोबबान होनो जों जायखिया जा बिनि नामा ग्रोब आरोखि लादुनि नामा गलालै Itu salah sini baju apa? Itu salah sini baju apa? नों आलुखौनो माथो Ambil itu salah nam tu. Abu hampir jadi begini sih dalam itu nanti semua aja ya. मा नोंसोर फैयाखै दखान Cuma ni boleh nak kan? Nampak ya, mari lu dia. साबाजों गोदाजोब्बाय जों बिदुकना Tunggu nama kakak kan, tunggu nama. हायाखै ना गैया रा रावबो साबाल' मा आं जाहैबाय नाम्बाराव आरो नोंसोर ओमफ्राय माबा नरेन आरो ओमफ्राय अपारेसन खालामना होबाय खोनायाखै Gumi geram sah. बियो नायबाय Bawa itu tensi darah. ओमफ्राय Bisa berjamaah kan, dulu. 74 थैद्रायाखिसै Semuanya bedi dua tidak mulai mah. फुङाव थैदों 21,000 74 मोननांलाय माथो नांगौ केजि Bisman sih. Aku nak buka bay. गाबोनावसो थाङो मा गाबोनावसो 12,000 6 केजि नांबावगौमोन दा 24,000 थांबायमोन Laga mana? Rumolnya apa sih lah? Aku pulang ke rumah. Besok lah, orang apa di rumah? 비시간은 밀라두가 200나 700이면 파소 파소니고 사실 사네 사봐 이 스타네 그냥 약스 마트 얘네 사주는 카네 그냥 만두 잡고라 오늘 베레 가라라 자는 학시 막대 양습니다 라이 코스나 시장 공한 Itu pernah aku sekarang kamu lah. Dari sampai lagi nih ya. Hidup kamu jangan kok. 아니 가리 사비야 라마 좀 오늘 하는 놈이야 스카 부진수 살아내 심으랑 가리야 그냥 아담 방송은 인자네 스카 부진 살아자요 너그 뭐 앙에 가리야 다시 가장 날아가네. 아이스주아르나 예 카우카네 양은 가리야 나시 헤이
लोंदो हो ओरै गोदावना ओरैहाय गोदी मोदि सिथुमग्राया बेलाय बिसोर बे जोबखांनायनि उनावहाय बेखौ होनायसैलाय नै मा होनदों मा गेलेनो दस्रा साननो नाङा दे बेखौ सासो सा भुटाननि दाउआ खासिबावरा जाया नामा लिजा जाफैद' ओंखाम जाहैलाय नोंनि आंनि ओंखामखा मा आं जाला जाबाय आं गोराना नङा गोथां एफा मेजेम गफद बेखौ जानो हायो ओरै खारा मेजेमानो 2 मन मा 1.5 मननि गोजौआव गोदै ना गोथां गोदै दोङोलै एफा गुसु दाहाय संनांगौ दं होना लोंनिया दोनलोंबावदो नै नङा आं गाइखेर साखिबो दं होनला सोरा न'आवबो लोङो नामा आं गंग्रा सिलेगा गला खाबाय लिजा अमा औ माเนี่ย मा Enggak, minum saya. Udah yang gede lu mau kayak mati ya? Mah nanen dong. Ada nggak ngomongnya deh? Kosong kok. Gila itu lidah. Pedang gua ya. Tim gili ya. Gila itu dah. Hai, ditumnau nih. Gila. Oke. Ditumnau. Lidah kan tadi sini. Bagi. Gua hinjau tali dulu mokhang kadenaनै nggak mati dongsomo Bagi kamu di jauh mana juga? जिखुनु जारा सिखावबा लोगो लादो सिख्लाफोरखौ Gua dulu gua guntur gau lah macam apa aku. Kedua lang tangan. सानैबो नोंखौबो खाथिखो थालिर थाइसे होबाय आखाइजों दैलायनो मोना ओरै दांग्रोमलायनो मोना ओरैल' हमनानै दौनांगौ Cika, berapa dia? Angin tadi lah kan Dah lewat ya. Bahkan kedua ber kapan ber ओमफ्राय औवा गायबाय दा औवा गायनानै हासुङा सोबाय डाइरेक्ट बे हासुङाव गोजौजों थुंलाय गहोनांगौ नंगौ औवाखौ Tahu tu saya itu sampai. हायोलै Wah, ini pengen kok susah. Baik dong. terus Gua sum dah. Sum gue bagus. berbalik emang gue हायो Gua dah. Ada kira nih, beli sini kan numpuk nama kata gua.